हाब बे न'आवबोलाय बेसे गोबाव थाबाय थानोब्रा आंलाय एफा गरमाव बे आदा मास्टारनावसो थांनानै फैनोसैलां बे दाखालि बगाजुलियाव आलासि जाहैनो होनदोंमोनलै लावथियालाय बहा थाखोब्रा ए नै लावथिखौ मोनबाय बे लावथिखौ मोनबाथाय जेबो टेनसन गैया आंहा जेराव गोसो बावनो थांनो हायो बोथोरफ्रासो माबायदिथाय नुवाबो जाहैबाय मेगना ओइ र' आर बहा थांनो नागिरखो नोङो मेगन नुवा मा नुवा होद आदानाव बेरायनानै फैनां दसे बिसिबां न' सिङाव हाबबाय थाबावनांगौ आंलाय जाम्बा बायदिनो बे गरम बोथोराव एसे बारहावा जालाहैनां गरमफ्राव थाबायबाय थागोन बेयावनो आराम जिरायबाय थानो हाया नोङो गैया रावबो बिसिनाव नों गैया होननानै माबोरै मिथिखो खोथाफ्रानो गावना खालि हेबनायल' मेगना खानासो हय बिबु बिखा गासिबो गेसावसो नोंना एसेयावनो दाय नागिरग्रा आंनि बिबुखौ नों सिङाव हाबना नुदों आंनि बिबुआ गेसाव नामा गेसाव नङाबा माथो एसेयावनो सन्देह खालामबाय थाग्रा माबायदि अबुजन मानसि नोङो आंखौसो गेसाव होनदों नोङो नोंबो गेसावखा आंखौ मिथियाखै सानदों बियो नोंबो बै मास्टारनि सेकेन्ड हेन्ड गारि बायदिसो मिथिबाय होखारजादोंसो खोमा ओंखायनो हाखु दाखु खारबोदों नोङो आंनावहाय खानाबाबो आयै हाथारलाहां बे फाग्ला हौवानि खोथाफोरखौ खोनासं नोंजों हाबा जाफैदोंबाबो आंसो हौवा बायदि मावनानै जाजोबनांदों आर होनबावदोंसो बियो थांदो नोङो सोरनाव बेरायहैयो थांदो आं नायनोसो बाबाय नोंखौ थांखागोन आङो नों मा मिथिगौ आं बै आदा मास्टारखौसो आलासि जानो बगाजुलियाव लेंलांगोन आङो दाखालि होनखादोंमोन बियो आंखौहाय बगाजुलियाव आलासि जाहैनांगौ होननानैहाय दिनैहायलाय लेंखाथारगोन आं बेखौ बगाजुलियाव बे खाना मानसियानो एथ' गोजानाव माने आलासि जाहैनांगौ खाना मानसिया आलासि जानो रोङा आरोखि आलासियालाय जाहैनो हायो खिन्थु नों खाना मानसिया बेयावनो नै बिनिफ्राय बैसिम थांनायावनो गोलैला गोलैलि मा जालाङो आर मालाय गामियाव थांनानै आलासि जाहैनानै गोलैला बायहैनोसै गोग्लैबाबो थांखागोन थांबानो जाबाय ओमफ्राय गोलैनानै हान्थुखौबो गहोनानै लाबो मोजां होनबाबो खोनासङा सामफ्रामबो आंजों खालि हेबबाय थाग्रा बियो थांथोंहाय एसे सदन मोनथों खाना मानसिखौ थांनो रोङा नंदों बियो गावहाबा बहा थांनानै फैयो आंखौबा थांजानो बायो माबायदि हिनजाव बेलाय हैद दाखालि नैबावनो मोनलै गोलैनाया लेवराब सिथिंलायदों खानाजोंलाय मा जाबावनो दिनै हले लावथि दङ टेनसन गैया न'खौलाय मोनसिगोन ना माथो दरजायालाय मथिं जाखोब्रा माथो नागिरबाबो मोनला ओइ आदा मास्टार बहा दं जाखोब्रा ना गैमारासो नामालाय न'आव मानसि नै माथो आदा खानासो दिनैलाय माथो हारसिं फैनो हाखो बाजैखौ नांलायाखै फै जिरायफै थै नोमबाजैखौ लाबोफायोबा डिस्टार्बसो जायोलै नांफैसो फै जिराय नोमबाजै फैबाल' आं फैनो हायै जाहैबाय खानाबालाय मा आं फैनो रोङा नामा
नैबे खर'नि मेलेमाव गासिबो लामानि सावगारिखौ आं आखिना लाखाजोबदों आंबो खम नङा खानाबाबो थेवबोलै आदा बाजै नङाबा जेबो हाखायाब्रा नोङो बाजैखौबो जि समायना मोनखादोंब्रा नोङो जोंफ्रासो बिदि सिख्ला मोनाब्रा नुवाखै जोंना आदा मास्टारा साख्रि थाबाबो हिनजाव मोजांखौनो मोनबावाखै दाबो थोद नोंसोर बिदा फंबाय आंनि हिनजावखौ मा होनबाय थायोब्रा आं खाना मानसिनि हिनजावखौ मानो सिला बायदि नोजोर होबाय थायो नोंसोरो नोजोर होआखैब्रा आदा खाना जोंबोथ' मान सनमान गोनांनि मानसिना आरो बे हाबा जाखांनाय हिनजावखौलाय जोंलाय मानो नोजोर होनो जोंथ' नोंनि बाजैखौ समायनासो होनदोंना थेवबो आरो आदा खाना बाजैयाबो एसे समायना साइस गोनां जाहैबाय नालाय मेगना एसे खायथ्रा खायथ्रा नोजोर होफ्लाङो होद सालाफ्रा आंनि हिनजावखौ मा सानोब्रा बिसोरलाय लानासो खारमामोन नामा बिसोर सानैयालाय मा सानखो बे आदा खानायालाय ना आं बुंनायखौसो बोरैबा सानबाय गाज्रि मोनबाय खोमालै बियो साला आं मिथिखायोलै नोंसिनि नोजोरा माबायदि आं खानासो हय गासिबो मिथिखायो आङो नोंगौ आदा नों गासिबखौबो मिथिखाजोबो आरो थेवबाबोलै बाजैजों नोंजों एसेबो मिलायथारा माबा टमेट'जों आलु गेसावजों थाफानाय बायदिसो नुयो होद बुरबक मा बखिबाय थायो नोङो नों दा मास्टारालाय थै आदाया फुङावनो गुवाहाटियाव थांदों गुवाहाटि थांदों दा मोनायावसो मोनफैदों बिदिबाथ' दिनै बगाजुलियाव थांनांगौआ सेस बगाजुलियावलाय मा खालामनो थांनो नागिरदोंमोन नोंसोरलाय आलासि जाहैनो नागिरदोंमोनब्रा आलासि जानोना आदानिसो हिनजाव नायनो नागिरदोंमोन जानो आंखौलाय आलासि जाहैनोसो होनदोंमोन बियो होद बारा थिग मोनलाय लाङासैलां नोंसोरखौ नोंगौब्रा नोंदाया आंखौ आलासि जानो लांनो नागिरदोंमोन दा नोंदायानो गैलाबा बोरै जाबावनो दिनैथ' केन्सेलानो जाबाय आलासि जानोबालाय आंजों थांफानो हायो दा मा बगाजुलि थांलायनांगौ नैबे खाथियावनो दुमफे मोनाव लांनानै फैगोन आं नोंखौ बेरायथावथाव ओरैनो हा दुमफेमोनाव थौ थांबा थांजायो थौ थांसै फै आं दंना मा सिन्था फैब्रा फै थाब थाबाय आं दङ सिन्था खालामनाङा फैदब्रा मा एफा लासै थै रब्रा हाब खानाखौ नुखानानै एफा गोख्रै थाबायजानो लुबैयो नोङो बेनो लामाखौ मेलेमाव सोना लाखानाया अ माबा फै थाबायनो हाला नामा थाब फै दा नङाबा बोनासो लाना खारगोन आं फै बबेजों लांखोब्रा नोंलाय माबा लामाखौ गोदानसो मोनलाय लांबाय आङो फैल'ब्रा नोङो फै थाबायनो हाख'वा मानो हाख'वा खिथावसो जोगगासि जोनानै उब्ला मारलायगौलां खानाखौ नुखानानै नों बिदि खालामनांगौबा माबोरै जानांगौब्रा मेलेमाव सोखादोंनो बेनो लामाखौ साला अननायलै नोंना बिदि जोनो होनलाबायनाया दाउ बेदर फुथारदोंनो जाम्बा माबे दाउ बेदर फुथारदोंनो दाउ बेदर होमबाथ' दाउ बेदर मोनजाहैसिगोन ने बे दुमफेनाव हाब खानाजों सावदुनजोंलाय बहा थांनो नागिरदोंब्रा दिनैलाय हाब सान्दुं गोसायावलाय मा खालामबाय थादोंब्रा आदा सान्दुं सायदोंलां हाब एथ' गरमाव सान्दुं सायदों जारलालै नोंसोरलाय बहाथो थांनो ना खानाया दुमफेखौ नायनो थांनो नागिरदों खाना होननानै मिथिखानानै आरो नोंबो बुंबावदोंसो दुमफेखौ नायनो आं खाना मानसिया माबोरै नुनांगौ दुमफेखौलाय गोदाव सोराव बुंलाबायो दुमफेखौ नायालै आदा दुमफे बिब' दांखोलो दोनोसो देखायनो लांनो नागिरदों ए दांखोलो दोनोसो होद गावनो बेरायबा लेंनानै मा बुङोलै नोङो आरो मा होनबावदोंसो नोङो दांखोलो दोनो देखायनो हैद नोंखौ ओरैनो एदावनायानो आं होद बेखौ दांखोलो दोनो गारबोखादोलै बिनि हिनजावखौ नों दा मास्टारनो होदो औ बिदिनो खालामनांसिगोनलै आदा होद नोंहा थाथ'दोलै आदा जों थांना फैनोसै आदा थाब थाबाय खाना साला सौथुलि जागोन बुद्रु मारलाय गस्लां थोद बिदि खालामनो नाङाब्रा खाना मानसिखौ थाबायनोबो हाया बालनोबो हाया नों खाना होनानै नुखाबायब्रा आरो बिदि बुद्रु बायनांगौबा मा जानांगौ जाखो मोजाङै थाबायनांगौ बेखायनो एसे गोसा थाबाय अ हाखर दं नामा बेफोरखौनो सिन्था लाबाय थायोलै देब्रा एथ' मोजाङै हमना लाबोदों गानफोर खनला बायदो मोजांनो मा गान खननांगौ दे
बुंसाय फंबाय जायखिया नोंनि गोसो बायदि गोसो गोरबोनि सनाथि नों जादों नोंखौ नुयोमोनब्ला गोसोआ मोजां मोनगौमोन हाब रोंमारगौलै नोङो जादों दा फंबाय मेथाइआ जादों दिनै आलासि मोनजानानै गोसोफ्रा एसे खुसि जादोंब्रा ए आंजों थाफाबा बिदिनो मोनजाबाय थायो होनबालाय नोंनि खिबुखौ नागारनो होननाय नंलालै अ आरो लांबावगोनसो नोंखौ बेलेगाव अबाव र' साननैसो थाथ' हैद मा साननैसोब्रा गाबोननो थ'दो हैद फाग्ला खानाबाबो खम नङा माथो नोंलाय नुवासो हय अब्लाबो गोसो जायोब्रा आदा खाना नैबेयाव दसे जिरायलांबावनोसै दै जाब्रेनानै उदैया साबाय दासो एसे सिगां जिरायबोआखै आरोखि फै जिराय मेंबायबो बेयावनो जिराय मेंबायलै आदा न'आलाय मोनखासिगोन दा माखौथो टेनसन लाबाय थादों नोंलाय न' मोनखासेयाव माथो जिरायबावनांगौ थौ थांसै थौ नों माने एफा अख्राब्रा एकदमबारे दहायबो आलासि जाहैनायाव ओंखामखौनो मोजाङै जास्लाबोआखै नोङो आब' दंफैया आंखौ अननानै जि रग' बेदर होदोंमोन जाबोस्लाबनोनो हायासै आं होद नोंजों थांफाथारलालां दिनैनिफ्राय आंलाय जानो थिनखादोंमोन दा नोंसो मानो जायाखै जानोसो होनदों नोङो दहाय बेयाव मानो एथ' डिस्टार्ब खालामबाय थाया नों आंखौ साला थांफालाबो आं नोंजों दिनैनिफ्राय लाबोफालाबो आं नोंखौ हिनजावखौनो एफा गोमाजानो गियो आंबो थांखाला आंबो ओंखारफाखाला नोंजों माबा मोनजाफेरै बायदि दिनैसो मोनजादों होननानै बिजै जादों नोङो आरो आंखौसो बुंबावदों बहाय ओइ जेबा माथो मालाय आब'आनो आंखौ लाजिबा खाजि गोमायो होनना होखाथारदों बिदि बुंबा नोंहा जानांगौ होनबा जायाबा माथो ओइ आदा ओंख्रियालाय गोथाव जादोंमोन ना खिन्थु नोंसानि बाजैजों हाया संनायाव नोंनि बाजैया जि गोथाव संनो रोंगौलै मा होनदों नोङो आंनि हिन्जावनि ओंख्रि संनाय माला मोनजाफेरा नोंलाय बिदिबा नोङो आं गैयै समाव सोर थांना जाखोमा हैयो दिनैसो मिथिबाय आं नोंखौ दिनैसो हमनो हाबाय आङो नोंनि गोसोखौहाय हाब आदा मा एसेयावनो एसे रागा जोङोब्रा नोंखौलाय बाराबा बाजैखौ मालाबा लाना खारगारगोनलां मा होनदों नोङो लाना खारनो नुबाय दा लावथिया बाब थार मास दिनै खाना मानसियानो एफा रागा दंनालै बाराबा जोगान दिनानै बिखायावनो लांगाबसो खोलैमारगौलां नै लांबावगोन नोंखौ आं थांसैबोसो नै आं बालावबो लाङा नोंखौ हैद बिदि नङाब्रा फंबाय आं ओरैनोसो रागा जोंदों बे मेगन नुयै मानसिखौ दा सोर लानांगौ जाखो नों बिदि खालामनानै थाङोबा सालाया र' हारसिं थांनो हागोन हाया बियो एसे नायबाय थानां आंखौ रायदोंथ' बियो र' थांनो हामारगोन ना हामारा लोगोलाय मानसियालाय ए नायगोन र' नोंखौ बेथा हैद थांमारबायसो नामाब्रा बिलाय दांग्रोम दुंग्रोमाबो थांसैलां मा खि मोनजानो रागा फोजोंफ्लांखो आंबो बेखौ सेसखालै माला सहैथोंसै ए सालानि लावथिखौ लाना खारगोन आयै सोर लाना खारखो आंनि लावथिखौलाय आयै दाना मा जाबावनांगौ जाखोलै सोर अननाय गैयै अन्थाइ बिखा आंनि लावथिखौनो मानो बिदि खालामखो खाना मानसिनिखौलाय दानानैथ' आं गसंनानैबो थांनो रोंनाय नंला जिखि जाया मानो दांग्रोम दुंग्रोम मानबाय थांसां आयै हाखरसो दं नामा नङा हाग्राजोंसो फैफ्लांदों ना माखो आंलाय माथो हाग्राल' मोनजोबखो हाय गसाय नोंसै आंखौ दैदेनलांगोन ना दिनै आयै मोनाखो ना बेलासि जाखो मेगनाबो नुला टाइमाबो खयथा जाखो बेखौबो नुला आइदै मबावसो सौदाव फैबाय हिनजावा बुंखादोंमोन
आथिं आखाइ गना फैजोबगोन नोङो होननानै आयौ नांगौनो नांफैदों आलासि जाहैनाया दाबो सफैया आरो बिसोर सावलुन ओइ सावलुन फैमाराखै नामा बिसोर माथो जाखो दाबो सफैया हनै माथो न'आव फैनो गोसो गैया खोमा बे खानाया दाबो बे लामायावसो गसंबाय थादों बियो ओइ माथो जाखो मा गसंबाय थाखो जेबो खालामाखै बाजै नै आदा लावथिया लाफिनदो लावथिया साला लावथिखौ नोंसो लादोंमोन खि जानाय आलासि जानानै अहायाखै दासो फैनो रोंदों गोख्रैथारदों न'आव साला नोंबो दासो आखाइ हमदों थौ आदा थौदो मानोथो एथ' गोबाव जाखो नोंसोर गोबाव जानोसो होनदों नोङो साला नैबे खि जानाया लावथिखौ लाखोमानानै दोननानै आंखौ बिसिबां हालाय हाफाय खालामदों आयु मानसिखौ लांनानै बिदि खालामो नङालै बाजै आंलाय आदाखौ ओरैनोसो एदावदोंमोन दिनैनिफ्राय आं थिनहरखाला नोंजों मानबाय आथिंफ्रानो खावसे दोलाला जोब्बायमोन नों बुंनाया सैथोमार बुरि नों मानिया दा आंनि खोथाखौ आलासि जानो लुबैग्रा मोनदों मस्लाया आं होनदोंमोन ना थांनाङा होननानै दा मोनबाय दा आरो बेरायहैबाव नोङो बेनोथ' जादोंब्रा बुरि नों बुंनाय बाथ्राफोरखौबो लायाखिसै बादा होखाथारदोंमोन नोङो थांनाङा होननानै दिनैनिफ्राय आरो बिदि थांनांला नोङो आं लांगोन ना बहा थांनो गोसो हट आदा थांदोलै बाजै लांदोलै आदाखौ दे थांदो थुदो फै मोजाङै थाबाय फै बेयाव हाखर दङ आरो बेरायनो थांबाव नोङो खोथा मानियाबा बिदिनो जायोलै आयु ओरै फैदो खानाखौ नुखानानै मोजां लामाजों लाबानो जायो आरो बिदिसो होनबावदों नोङो दा हाखरावनो ज्राब गारनानै थांगोन हां अनबाबो अनजाया गावहा एथ' अनबाबो एसेबो बुजिथारा